मोजा है अच्छा अब गामी ओहो no dong oh gami orijay चले घूमते हो बरिया जायगा मोजांथार न'फोरा टिक्लु टिक्लु जा समायना टिक्लु टिक्लु न' लोगोफोर औवा दाननो फैदो नै मेघालयनि औवा जा मोजां औवाया दाननो बिसोरनिया नुनायाव गिदिर गिदिर माने बिसोरना थेवब्लाबो औवाया मा ओरै मा दङ गुदुङा गिदिर गिदिर माने दाननो मोजांथार अ टाइम पास बबे जंगलफ्रा बेलाय बबाव थांना नायनो र' एसे आच्छा wah mas माथो लामायाबो साफाथार माथो हाग्रा गेजेरजोंबाबो लामाया वाह समायनाथार माथो आच्छा रावबो दंना गैया बेयावलाय वाह मालाय हाग्रा सिंनि लामायाबो पाकानि बाव अ मोजांथारलै जायगाया न' दङ बेजों साइड हो जाओ इसे बम्बू को सीधा कभी नहीं करना साइड से करना है फंस जाता है हाँ हाँ लोगोफोर बहुत औवा दानबायलै दिनै आरो दानबावनो 15तासो दाननो मोजांथार बिसोरनि औवाया जोंनि बायदि नङा आच्छा गामियाव फैदों बेबो बायनानै लांदों नै गावबायबो इसे गावो आयौ दै र' गलायो हायसनि औवाया एसेबां दै दंना मेघालयआव मेघालयआवथ' दै थाखागोन ना अखा हाबाय थायोना सानफ्रोमबो हेट बोरैबा फैसारनानै मोखांखौ लांजोबगोन न नै मोनलाय लांबाय आच्छा बोरैबा गिनलालै क्या भाई खींच उसको हो गया ना हमारा हाँ बहुत हो गया हमारा देखो कितना हो गया